10,090 ना 3,000 नङालै 이거 10,090 बा दामानो मा फुलिखौ फरायखांबाय दामा बाराद्रायलै जों आन्दाय सिन्था खालामग्रा मानसि अलराउन्डार फनसो बेखौनो जोंना दाख्लै जमा जादों थांथारोमोन बिदिनो मोना मबाइला मैया थानो केसलायमोन बेखौ बेटार थेटार गासै सेरजोबसो बेजों नों बेखौ गोजौआव माबा बे मबाइला बेखार जाय लाग्रा सिस्टेम दंना बे पिक्सारल' नायनो मोनगोन फनबो रायज्लायनो मोनला बेयो गाहायाव खालाम एसे खनसेल' मोनफेरदों जों मबाइलाव माबा बे जाला माने जोंनि मानसिया आरो बायनाय फैदों माने लाबोनायाव बायदों माबाया बायदों डेमेज नांजोब्बाय औ मोनसे हादोंमोन फैसा मोनफिनो फरायनाय मबाइल एक्सपार्ट हाब नोगोद मोजांलै बिमाबो बेक साइडआ दोनब्रा बेयाव दोन माथो खेबोआबो नांलालै बे जोंखाबाय मानो नङा आंनो नांगौ बेखौ ओंखारखाबाय आंखौ लालै आबै नांगौ ए फरायनाय पिक्सारखौ बरनलाय फैगोन र' ओंखारखाबाय हनै मा सोलिगोन दा बोसोरसे सोलिगोनलाय माबाखौ लागानो लालै टेम्पार ग्लासखौ सिगां खेवलाय खेव माया बेखौ खेव एलाय बे खेबदो बेखौ खेव बेखौसो नांगौ आंनो बेखौ बादो दांनाङा बेखौ आं बानायगोन जेबो बुंब्ला दायो कम्पानिया माबाफोर गैयाबा बिदिनो मावगोन बे ओंखायनो नाय माबा जोबो बियो मबाइल पिक्सारखौ बरनलाय माबा केमेराखौ बे मबाइलनि बे खिथुनि